অৱস্থা যেহেতু মই যি অসম ধ্বংস কৰি পেলালে বিজেপি অসম বিক্ৰী কৰিব খুজিছে সৰ্বানন্দ আৰু হিমন্ত অসম শেষ কৰিব খুজিছে আৰু সেই অৱস্থাত যদি আপোনালোকে অসমখন নবচায় অসমবাসী ৰাইজ কোনো পৰ্যায়ে অসম নাবাচে মই অসমবাসী ৰাইজক আহ্বান জনাইছো আপোনালোকে বিজেপিৰ বিৰুদ্ধে থিয় হওক সৰ্বানন্দ বিক্ৰী গ'ল হিমন্ত বিক্ৰী গ'ল ইয়াতে অসমখন ধ্বংস কৰিবৰ কাৰণে দিল্লীৰ ওচৰত বিক্ৰী কৰি দিছে ইয়াতে বিদেশী আনিব খুজিছে 2 কোটি বাংলাদেশী বিদেশী আনিব খুজিছে আৰু মই তাৰ বিৰোধিতা কৰাৰ কাৰণে प्रमद बर' लाजिनो रोङा राखि नोङो सानसे समाव बिटिसि सरकारनि दैदेनगिरिफोरखौ हाग्रामा महिलारिखौ रायनो थाखाय हायार लाबोदोंमोन जेब्ला प्रमद बर'आ आबसुनि समाव सारनाय टाइमाव बिटिसि सरकारनि दैदेनगिरिफोरखौ रायनो थाखाय हायार लाबोदोंमोन बे बिथांनि नामखौ आं बुंला आरो लोगोसे आं खावलायगोन दिनैनि बे समाव गोजाम बोसोरजोंनो गोजाम माखासे खोथाफोरखौ बुंखानांगौ गाबोननिफ्राय जों रावखौबो बुंनो मोनथाय मोनाबो जानो हागौ आरो बुंनो मोनाबो जानो हागौ बिनि थाखायनो गोजाम बोसोरजों आं माखासे खोथाफोरखौ दैदेनगिरिफोरखौ बुंनो होननानै दिनै आं भिडिअ खालायदों जाहाथे आंनि गोरोन्थि जायोब्ला गेदेरमा रायजो राजा साहित्य सभा आबसु साफ्रोमबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामो आंबो दैदेनगिरिफोरनि गोसोआव गाज्रि मोननाय रायजो राजाफोरनि सायाव साफा सानै बिथांमोननि सायाव गाज्रि मोननाय आंनि गोसोआव दंब्लाबो आं दिनैनिफ्रायनो गोजाम बोसोरनि गोजाम मिजिं लानानै आं बिदाय होनोसै आंखौबो गोरोन्थिनि सायाव गोजाम बोसोरजों बिदाय होफादो बेखौ आं आसा खालामो लोगोसे आं नैखौनो खावलायो बै समाव जुग जुग बर' हारिया ट्राइबेल हारिया गावनि जेरैबायदि हारिमुजों रायजो जाबोदों गावनि खुंथाइजों गावनि रावजों गावनि गाननाय जोमनायजों गावनि महर मुस्रिजों रायजो जाबोदों साहित्य सभा जन्म जायैनि सिगां दिनैनि समाव साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा गावनि गादिखौ लानानै माखासे बर' हारिखौ ट्राइबेल हारिखौ गावसिनि बिबाननि थाखायसो दिनै थांनानै दं गावसिनि बिबानखौ लानानै सोरबा राजखान्थि हान्जाजों आखाइ हमनाय सोरबा आबसुनि दैदेनगिरिफ्रा राजखान्थि हान्जाजों आखाइ हमनाय नाथाय बर' हारिया गोबाव सम जुग जुग जौगालांनांगौब्ला बर' हारिया मोनफ्रोमबो खामानिखौ मावनोब्ला आबसुआ आबसुयैनो थानांगोन साहित्य सभाया साहित्य सभायैनो थानांगोन राजखान्थि हान्जाया राजखान्थि हान्जानो थानांगोन रायजो राजाफ्रा गाव गावनि बेफार लाइनाव बेफार लाइन खेथि मावग्राया खेथि मावग्रा गावनि रुजु रुमु गामियाव रायजो जानाय बेबायदि समा अरायसम बर' हारिनि बै समनि माखासे खुंथाइफ्रा समानै थाफिननांगोन अब्लासो बर' हारिनि जुग जुग रायजो जानाय गासैबो मिजिंखौ नुहुरो बेबायदिखौ प्रमद बर'आ लाजिनो रोङा रोङाखै दिनैनि समाव आं खावलायो प्रमद बर'आ लाजिनो रोङा रोङाखै बेखौसो आं सोङो जेब्ला हायार लाबोदोंमोन बिथाङा रायनो थाखाय साहित्य सभानि दैदेनगिरिफ्राबो माखासे गावसिनि गादिखौ लानानै जेरैबायदि बिथांमोना माखासे गौरब जुग जुग ट्राइबेल हारिया बर' हारिया साहित्य सभा जायैनि सिगां साहित्य सभा जन्म जायैनि सिगां बर' हारिया रायजो जाबोदोंमोन नाथाय दिनैनि समाव गावसिनि बिबानखौ लानानै राजखान्थि हान्जाजों आखाइ हमनानै थाबायनाय सोरबा आबसुनि दैदेनगिरिफ्रा राजखान्थि हान्जाजों आखाइ हमनानै थाबायनाय बे जोंनि बर' हारिनि गेजेराव मोजां नोजोर नङा गिबियावनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयखौबो आसा खालामो गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासैबो खामानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं गेदेरमा रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरि थाम्बनेलाव होनाय बायदि भिडिअखौ आं ससेबाबो देखायबाय रायजो राजाफ्रा स्पष्ट बुजिखाबाय जानो हागौ सानसे समाव प्रमद बर'आ बिटिसिनि दैदेनगिरिफोरखौ बिटिसि सरकारनि जायफोर सालायगिरिफोरखौ रायनो थाखाय हायार माने फुटबल गेलेनायाव गोरों मानसि दालाय जोनो गोरों लाबोआ होमबा बेबायदि हायार लाबोथ'दोंमोन जाय बिथांखौ बुंदों सानसे समाव आसामनि दैदेनगिरिफोरखौ इन्डियानि दैदेनगिरिफोरखौ सानसे समाव गाबहोदों सरकारखौ सिन्था खालायहोदों सानसे समाव जेरैबायदि अखिल गगैया गावनो जेरैबायदि रायजो राजाफोरनि हेफाजाबखौ लानानै बयनिबो हेफाजाबखौ लानानै सरकारखौ जेरैबायदि खुद्रि सारनानै सरकारखौ हाजार हाजार सानसे समाव लस खालायहोदों सरकारा साननो गोनां जादों सरकारा गाबनो गोनां जादों बिनि सायाव खौथि खौथि थाखा गारनानै माखासे आदब खायदा गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय बिथांखौ हमनो थाखाय सरकारनि दैदेनगिरिफोरखौ रायनो थाखाय हायार लाबोदोंमोन बेबायदि समाव जोसननो हायाखै बेबायदि समाव गरसेबो सोनो हायाखै जों बेखौसो नुदों नाथाय दिनैनि समाव प्रमद बर'आ
लाजिदोंना लाजिदिया? दिनै आं बुंदों दिनैनिफ्राय बे जोबनो गोनां दिनफ्रा गोजाम बोसोरा थांसिगोन। गोजाम बोसोरावनो जेसेबां रायनांगौ रायखा आरो गोदान बोसोराव हयथ' रायनो मोनाबो जानो हागौ। सरकारनि आदब खायदाया गुबुन जानो हागौ। बिनि थाखायनो दिनै आं जेसेबां रायनो लुबैखादों। प्रमद बर'आ सानसे समाव उखिल गगैखौ हायार लाबोदोंमोन रायनो थाखाय। दिनैनि समाव प्रमद बर'आ मा सानखो? दिनैनि समाव बर' रायजो राजाफ्रा प्रमद बर'खौ रायनो थाखाय सोरखौ हायार लाबोगोन? सोरखौ हायार लाबोगोन प्रमद बर'खौ रायनो? बिटिआर सरकारनि गादियाव थानाय बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरखौ रायनो थाखाय सोरखौ हायार लाबोगोन? नागिरनानै मोना। बिनि थाखायनो रायजो राजाफोरनि खाथियाव आं खावलायो, बर' हारिया सोरखौबा हायार लाबोनो थाखाय सोरबा दैदेनगिरिखौ रायनो, सरकारखौ खुद्रिनो, सरकारखौ बखिनो जोंनि बर' हारिनि जारिमिना सोरखौबा हायार नांगौना नाङा? जोंनि बर' रायजो राजाफ्रा गाव गावनो सरकारखौ रायनो हानाय, सरकारनि भुलखौ आसि थुनानै देखायनो हानाय, दैदेनगिरिफोरनि भुलखौ आसि थुनानै देखायनो हानाय, बयनावबो मेगननि नोजोराव बर'फोरनि जारिमिना थोनगासिनो। नेनानै थानो थाखाय बर' हारिया सम गैया। बर' हारिखौ बेसेबांबा मायथाइनिफ्रायनो, माखासे जुग मायथाइनिफ्रायनो गादबनाय, सोबख'नानै दिनैसिम जेरैबायदि थै सोबग्रा बायदि थै सोबनानै गोजा, जेरैबायदि थै सोबग्राया मानसिखौ नुयोब्ला माखासे गोदोनि बोराय बुरिनि रावखौ जों सल'बाथा बायदि थै सोबग्रानि खाथियाव थायोबा, थै सोबग्राखौ नायबाय थायोबा गोजा नुयो। गोजाम बोसोरनि माखासे रायनाय, गोजाम बोसोरनि बखिनायफोरखौ आंनि गोसो गोरबोआव दिनैनिफ्राय जोबथा। आरो सोरबा दैदेनगिरियानो जा, आंनि चेनेलनि नायगिरियानो जा, सोरबा बर' रायजो राजाफोरनि खाथियाव आं सोरखौबा मालाबाफोर बुंफ्लांदोंब्ला, आंनि सायावबो जाहाथे जोंनि बर' समाजनि दैदेनगिरियानो जा, साफ्रोमबो आंजों माबा मोनसे जुदि आं बुंफ्लांदोंब्ला आंखौबो निमाहा होथों। आंबो बयखौबो आंनि गोसो गोरबोआव रावखौबो आं गाज्रि मोननाय गैया। दिनैनिफ्राय गोजाम बोसोरखौ बिदाय होबाय। फिनै जों गासैबो बर' बिमानि थैजों जोनोम जानाय हिसाबै गोदान बोसोराव जों बयबो आलो गोजोनै गावजों गाव माथो होलायनानै जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव सोरबा दैदेनगिरिफोरखौ जाहाथे गाज्रि सोदोबजों रायनो दा मोनथोंसै। आलो गोजोनै जों मिनि खुसि जों लोगो मोनलायनायखौ आसा खालामो। सोरबा दैदेनगिरिफ्राबो जोंखौ जाहाथे लोगो मोनोब्ला माथो होथों, जोंबो माथो होगोन। गोजाम बोसोरनि माखासे रायनायफोरखौ जाहाथे सोरबा दैदेनगिरियानो जा, सोरबा रायजो राजाफोरानो जा, गुबुन गुबुन आफादनि सोद्रोमाफोरानो जा, जाहाथे निमाहा मोनलायगोन होननानै आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय थायो। गोसो गोरबोआव माखासे साननाय हनाय, सोरखौबा रायनाय, सोरखौबा मालाबा माबा मोनसे बुंफ्लांनाय, बेफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय सोरबा बखिफ्लांनाय, आंनि गोसोआव साननानै लाफ्लांनाय, बेफोरखौ आं गोजाम बोसोरजों लोगोसे आङो हगार हरफानानै गोदान बोसोरनि थाखाय बयखौबो आसा खालामो जाहाथे रंजा बाजा मिनि खुसि जों बिदिनो बर' हारिनि गेजेराव जाहाथे आगान सुरलांनो हायो आरो रायजो राजाफोरनि गेजेराव बयबो गावजों गाव आलो गोजोनै जाहाथे जों सोलिलायनो हायो। बर' दैदेनगिरिफ्राबो जाहाथे जोंनि सायाव बा आंनि सायाव, जोंनि बर' समाजनि गेजेराव बयबो उन्दै गेदेर माथो होलायनानै जाहाथे जों रंजा बाजा बर' हारिनि गेजेराव मिनि खुसि जोङो साननाय हनायफ्रा जाफुङो, बेखौ आं गोदान बोसोरनि गोदान मिजिं लानानै बयखौबो आलो गोजोनै जों लोगो मोनलायो अराय सम, बेखौ बयनिसिमबो आसा खालामनानै आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।